그래요? क्या इसमें खत्म हो गया क्या? नहीं हाँ खत्म नहीं हुआ। हाँ मैंने जो देखा था वो हाँ। मिसेस आया था। हाँ 100%100% का मिसेस तो नहीं देखा।ไปยิ้มเลยไม่เขาไปหาทะเล 우리는 너무 시간이 걸리다. 맞아, 물어가고 있어. ต้นไหนอ่ะท่านบอกสองหมื่นใช่ไหม 알았어, 하니까 알아서. นี่หมายนับแฉะ 네. ใช่เลย 자, 여기네. นี่ใช่ไหม 이거 นี่หมายใช่ไหม 오브리아 와. 헬로. ข้าวเป็นอะไรข้าวเป็นอะไร 오늘 나는 그 실수는 못 먹었는데. 라니야 싱글레. 라니 봐. 다리 잡혀. แม่ที่เราเป็นคน 잡는구나. ก็ไม่ได้ทิ้งอย่างนี้ 그냥. ข้าวไปทานอะไร 헬로. อืมเราจะดีเลยสิที่เขาจะพูดอะไรดี कटअप जाओ एकदम मतलब नहीं आया มันเป็นสิ่งที่แบบ शायद 100% चला गया इसलिए ओपन नहीं हो रहा है। हेलो दोस्तों, आप सभी को मेरा लाइव में स्वागत करता हूँ। प्लीज़ लाइक करो, कमेंट करो। हेलो रहित दैमारि जा फंबाय नुजाथि फैनो हादों। माब्रै दं खबरा? दिनैसो चान्स मोनलायबायलै रायज्लायनो। गोबाव जाबायमोन। अखा दैबाना जायासै नामा नोंसिनिथिं? दै देरखावलाबाय थादोंना नोंसिनिथिं? दै देरासै नामा? सानसे मानि अखा हाबाय दिनै। मोजां आदानै दे थिगानो दे, आंबो मोजाङैनो दंलै। एखे अखा हानानै दिनै सानसे ओंखारनो हायासै न'निफ्रायनो। गिलु बालु अखा हाबाय, दै देरग्लुंलायबाय। नाबो मोनबाय खिन्थु आंहा गैया, दिनै नागिरनो मोनासै। ना बिराद मोन्दों। नै दाबो मोनायाव ना बोथिया मोनसो गारदोंनो दला होनानै। दला ना लाबजे होनोमोनलाय, दला होनो खायसे, लाबजे होनो। बेवहाय बिराद मोन्दों ना बोथिया, सोरबा सेरनै गाहाम मोनबायनो जोबथाबुरियाव। बै गावसिनि सोमखोरनि दखान खाथिथिं एसे माबा गैया होमबा, रिं पाइप फैनाय, ओमफ्राय बैयाव स्कुल हाबलांनाय, स्कुला देरदोंना एसे जादों दैबाना। एसे जादों दैबाना। देरदों जोंनाबो। दालाय एसे रानस्रोबाय राननाया, एसे रानस्रोनानै दङ दा, एसे रानबाय आरो। ना मोनसोगारबाय मालाय। ओंखाम जाखांबाय नामा रहित फंबाय? सेप्ता खावलाया नैबाव माबादोलै एसे फाननो नागिरदों माबा फिथर Misalnya sama. मिथिया।
जाखांबायनो जोंहाबो जाखांबाय जाखांनानै नुजाफैलायबाय दसे रायज्लायनो होननानै आबासो ओंख्रियाबो खोन्थाहरखानोसै आं सोरबा दा सोंहरबाय थालायगोन बाजाराव एसे बाजार मानि टाउनाव एसे ना खस लाबोदोंमोन आं नाया दिनै बारा मोजां ओंखाराखै लायनो हायाखैदां माबा लकेल बायदिसो कस एसे फिसा कचखौनो लाबोबाय आं लकेल ना ओंखारैखाय बेखौनो लाना फैनांबाय बिदै फुदुंलाबायनानै जाबायलै बेखौनो मैगं मैलाबो माबानो बाबाय अखाजोंनो मैथाफोरबो जानो नंदोंमोन मैथाबो खाजाला लेवार बेलाव बिराद माबा जाबायना दायो लेवार जासोगारदों अखा हाबाय थानायजों हाग्रा जानायजों थेंक इउ टिसुलि अनलाइन थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर टिसुलिनिसिम होबाय नंगौ दा ओमफ्राय दा मा खालामदों आयौ रदै एक मिनिट जि जारला जाबाय आयौ गाज्रि बुस्थुआनो फैफादों र' जायखौ आं रायखांदों बेनो फैदों फैबायलै बबेयाव खाथियावनो नोंनियाव फैबायलै हेलौ जोंहा प्रिया दैमारि नुजाथि फैनो हादों बरायनानै लाबाय आंनि लाइफआव आं गैया थाब रिप्लाय हरनो हायासै निमाहा बिबाय थारमाने आंनि आथिङावनो लेवार मासे बानानै फैदों जारला बालानो गिलु फालौनो दा बेखौनो बोखारनानै सुनानै फैबाय आं साबोनजों गाज्रिनो रायखांबाय बेखौनो नुबाय आङो बेनि थाखाय निमाहा बिबाय आं प्रिया दैमारि सिस्टारनाव मेंगुलायबाय आं बेखौनो गिनायजों माबानायजों गाज्रि मा सिरि आदा होननानै बुंदों निमाहा बिबाय आङो आथिङाव लेवार फैफादों थारमाने बबाव थांनानै आं दंखलावल' आथिं सुहैदोंमोन बेयावनो लेवार फैफाबाय आं बुंदोंमोन आरो मैथा बै माबानो जोंहा रहित दैमारि फंबायनो दा बेनो खोन्थाहरदोंमोन आङो माबा मैगं खानो बानानै लेवार बेलाव मैथा खानो बानानै बिदै फुदुंलाबायनानै जाबाय ना लाबोदोंमोन आं होनना बुंबाय उनावहाय आथिङावसो नुबाय आङो खेब मोनबाय ओमफ्राय दाना खेब मोननायखाय ओरै खुरहरनो नागिरबा बेसो गोसोम सिथाबनानै दं मा गोसोम सिथाबनानै दं होननानै बुंबा नायबा लेवारसो गाज्रि बिसिनायावनो थोद जारलासोलै
लुवाद फैदोंनो आब'नो थाल्ला माबाजों साबोनजों सुहैथारनांबाय मुगै सुगैनो माबाबाय आङो एखे संख्रिखौबो दरजा ओंखाम संग्राखौ मारिबाय आङो संख्रि होनो नागिरबाय दा मोनस्लाबासै दरजा खेवनो बानानै स्राब दंमोन बायहेरायाव स्राब होनानैसो थै गलाजोब्बाय थोद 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 गादा गुदा आं बिदिबाथाय बिराद बोरैबा मोनो थै बारा लोंनो हायासै ओरैनो थैल' एसेल' गजोब्बाय थोद रायखांनाय लोगो लोगो नुसननायखायसोलाय बोरैबा आं जेराव थाङाखै दंखलावल' आथिं सुहैदों बेयाव मानो बायबोदों दां हाग्रा बारियाव थांनाय बायदि मारै लेवार फैहरखो आंनाव थोद बेथ' मोननानै सिरिलायसिगौमोन बे गोजान गोजान बिराद गोरलै लेवार नुखादों आं नुनायालाय दे मान आखाइखौबो बोथ्रोदनो रोङालै गथ'आ जारलासोलै जोंहा प्रिया सिस्टारा ओंखारलांबायदांलै प्रिया दैमारि सिस्टार ओंखारलांबाय नामा आं रिप्लाय हरनो मोनासैना थाबनो लेवार बानाय जायगाखौ साबोनजों सुहैनानै गैया जारलासोलै प्रिया गैया ओंखारलांबायना आजां गाजां मा गोसोम सिथाबखौसो नंलायलायदों लेवार बेलाव होननानै बुंनाया हेलौ टिसुलि थैंक इउ टिसुलि थैंक इउ नोंहालाय मा खबर आदा जेरावबो बेरायनो थाङाखै आदा थांथ'नाय जाथ'थाराखैलै आं दासान्दि नैबे 15 आगस्ट जोबखांनायनि उनावसो आं एसे गिदिंसै थांलाबायनोसै दा थांदोंमोनबाबो आं गोजानद्राय थाङाखै दा जेरावबो थांथ'नाय जायाखै आरो बे 15 आगस्ट जोबग्रोथोंसै बेनिफ्राय एसे एनै बेरायनोसै आरो फारसेथिं लकेलावबो बेरायनो एसे उसुबिदा मोनलायलांबाय नै इलेक्सन खाथि जालायबाय नालाय गिलायलांनाय मोनो आं जानला मोनला इलेक्सन खाथिफ्रावबो बेरायनो दा बेरायथ'नाया बारा मोजां नङा बायदि मोनदां ओंखायनो बेरायथ'लाबायाखै ओंखायनो जानला मोनला बेरायथ'नो बादों आरो थासारिफ्रा एसे मोजां जाथोंसै इलेक्सननि दावराव दावसिफ्रा एसे जोबस्रांबा बेरायनोसै आरो बहाबा दंबावोसो नामाब्रा माथो खेब लेवारफ्रानो दंबावोसो नामा
दं मोनबाय थाबायलां बेगरखौनो थेंक इउ टिसुलिजि Like coffee dan baru gitu kan. Hmm? Baru udah like coffee dan. Apa? Baru udah like coffee dan. Udah. Itu Udah जाबाय mana mantan itu? आंनावबो ओंख्रिनिबोसो देखायदों जाम्फै हरगोन दे मानसियानो Ah, memang lo itu. गरमसो फैगौसोलै Macam orang muda jadi. Kemarin lo lainnya cuma ini macam. बेजोंनो सिखायना बाबायना आङो Aman fiyatı itu macam. बेजोंबो फैखायाना बे स्टेपनि सायावसो Mau फैयो warnanya liar. डिस्टार्ब जानो मानसिया जारलासो जारलासो Mantap. दं बेयावनो Lama. आं फेसबुकआवसो भिडिअ हगारदों इउटुबाव एसे नेटवर्क डाउन जादों दे फेसबुकआवसो भिडिअ हगारदों इउटुबाव एसे नेटवर्क डाउन जादों आंना जारलासो आंना मोनायाव प्रब्लेम जायो आंनाबो मोनायाव मोननो नागिरा सानावबा जायो ओमफ्राय जिअ'आ जाथ्रा जोंना जिअ'आ टावारानो मोना माबाया मोनो रायलायनायावलाय जेने थेने जायो खिन्थु नेटआ हले जाया आरो नेटआ ओरैनो बेकार थाङो बिराद लसखा जाय जिअ' रिसार्ज सोनानै लाबाय लस जायो रायज्लायनायावल' जायो
ओंखायनो सबसे खमखौसो सोयो जिअ सोबाथाय दा एयारटेलजोंसो सालायबाय थादों एयारटेला प्रब्लेम जाया आरो मालाबा बिदिनो माबाबाल' जायो जारला बिराद जारला जोंना एखे नेटवर्कनि प्रब्लेम बे माबाया जेने थेने सोलिसाबो एयारटेला जायो आरो मोजांनो भिडिअखौनो नायनो हाया मोनाबाथाय माबाया जिअआ जारला जाबाय बिराद प्रब्लेमखा भिडिअ मोनसे हगारनांगौबा जि गोबाव लायो 6 मिनिट 5 मिनिटनि भिडिअखौनो गोबाव गोबाव लाथारो मालाबालाय जायगा सोलायबा सानाव बोथोर मोजांबा जिअआ 5G हरलाबायो बबेथिंबा दुब्लिथिं थांनांलायगौ नैबेना 5G हरनांलाया आरो जोंना 5G हराबा बे एयारटेला 4G प्लास सिखारो आरो बे 4G प्लासजोंनो सिखारनायजोंनो सोलियो मालाबानो 50% थांबायलै आंबो बायदिसिना नायनाय जाबायना बायदिसिना नायनायखाय एसे थाब जोब्बाय खोमा 1 घन्टाल' फुरा खालामदों थेवबो उन्दुवाखैना बियो आखाइ थाइसेखौ जिरायहोनानै दोनबावलै जाबाय रुफ्रामखौ जानोसो लुगैदों माबानो जाबाय नोंनि फिसाया मा जायो होनलाय रावबो गैया रावबो गैयालै माथो खालामबावनो दा सोरबा लाइक होनानै थांबाय कमेन्ट खालामहरासै दे सोर दङ होननानै कमेन्ट खालामहरबोदो नै थांबायबो माथो दा साबेसे दं only 2 only 1 बेसेबां मिनिट जाखो होनना सोंनाया थाङाखै दाबो जोंनाव दासो फैदों आदा नोंना इउटुब चेनेल मनिटाइज जाबाय नामा जाथ'वाखैलै नामागौ भिउआर्सआनो गैया माबायानो मेसेजआनो थाबथानानै दंमोन जि जारलालै नेटवर्कनि थाखाय जायो खोमा दासो नुबाय आं 25 मिनिट जाबाय टिसुलि रहित फंबायासो गाज्रि मोनलायलायबाय दिनै मेसेजआ आं थाब नुवासैना नांथानानै थादों दासो फैबाय
जाहोननो हायाखै दाबो आं माने देग्लायनिफ्रायसो एसे सालु खालामफिननाय जादों नालाय औ थारमाने नांथानानै थादों कमेन्टआ नांथानानै थानानै नै दासो बं फैदों आं माबायाव मोनसे अपसनाव थुनानैसो फारि फारि फैदों आरो कमेन्टआ बिराद गोबावनि उनावसो नेटनि थाखाय थाबथानानै थादोंमोन खोमा जि गोबावनि उनावहाय आं दासो सालायफिननाय नालाय ओंखायनो दा गोबाव लाबाय नङाबा मा लांखायावनो जासिगौमोन बे सिगाङाव जाथारनोसैमोन ओमफ्राय बे आवार्सआनो खमायफिनजोबदों बोसोरसे जाबायमोन आं कमप्लिट खालामनो हायासैमोन दा गोदान सुरु खालामफिननाय बायदि जाबाय आरो मोनसे साबसक्राइबारानो जायाखैमोन नालाय साबसक्राइबार खमनि थाखायनो आं 1K जायैनि थाखायनो माबाखौबो बारायनो हायाखैमोन ना दा 1Kबो जाबाय खिन्थु भिउ आवार्स नांगौलायना गोदान खारफिननाय बिदि जाबाय आरो मोनागौ नामा खालामनो नयथाबाथाय रावखौ मोननो नागिरा बिराद गाव गावनि लाइभ होनायाव बेस्थ' जाजोबो मानसिफ्रा बिदिनो 8थायाव होबाय दंमोन 8थायावबो मालाबा बेस्थ' जायो दासान्दि बोथोर गाज्रि ना कारेन्ट सोरबा चार्ज होनो मोनाखै मबाइलफ्रा अखायानो अखा सानसे हाबायना दिनै गोजां अखा हाबायलै सिदोमा सिदोमि मोनजोबलायनाय दे नाजाबाय थाबानो जाबाय आंनाबो माने मा होनो दासो माबाया खारलांगासिनो थारमाने भिउ आवार्सआ आं भिडिअखौनो होनो मोनथारासैलाय नै ओरै थांबा जाया ओरै थांबा ओरै जाया बिदि जानानै दंलै जारलासो भिडिअखौनो खालामबाय थानो न'आवल' बानायबाय थाबा भिउ फैनो नागिरथारा एसे जायगायाव गिदिंबासो भिउफ्रा फैयो मोजां मोजां गाबोनसो मोनसे हगारनोसै आं इडिट खालामनो मोनाखै इडिट खालामनांगौ दं एसे दानसा खालामनानै माबानांगौ दं भिडिअआनो बानायथेरनो मोनथाराखै दासान्दि नाजाबाय था भिडिअखौनो हगारनो हायाखै आंहाबो बिदिनो जानानै दङ दा जारलासो भिडिअखौनो बानायनो हायाखै जि जारलासो आंबो मन' खालामग्रोनानैसो कन्टिनिउ भिडिअ होबाय थानांसिगोनदां दा भिउ आवार्सनि थाखायनो आं दा लाइभ होनो गोनां जादों खिन्थु भिडिअजों जानायसो जानांगौ होमबाना बिराद माबा जायो आरो थाबनो भिडिअ होबायसो थानांगौ हगारबाय थाबासो जायो दा नंगौ आंबो आन्दाज मोनबाय थारमाने हगारबाय थायाबाथाय भिडिअ हगारबाय थायाबाथाय नोंनि भिडिअखौबो भाइरेल खालामा जाय कन्टिनिउ भिडिअ हगारबाय थायो बे मानसिनिखौसो भाइरेल होयो जानला मोनलायानो भिडिअ खारो
आंनाबो दा सर्टआ नैबेयाव हगारबानो 1K थांनो नागिरो ना माबायावनो 1 घन्टा 2 घन्टाफ्रावनो 1K थाङो सर्टनि भाइरेल सर्टआवसो बांसिन खारग्रा जाबायमोन आंना माने साबसक्राइबार मोननो थाखाय सर्ट हगारथावनो सर्टआसो बांसिन खारग्रा जाबायमोन आंना सर्टआवबा बिराद थाब भाइरेल जायो आरो खिन्थु लङाबो कन्टिनिउ होबाय थाबानो जायो आरो थाब हगारबाय थानो मोननांगौ भिडिअफोरखौ गैया आंना मालाबा जालायलाङा सम होनो आरो पाब्लिक प्लेसफ्राव एसे माबानो मोनो लकेलफ्राव लाजिनाय मोनो पाब्लिक प्लेसाव खिन्थु गोजान जायगायावबा लाजिनाय मोना आरो जायगायावबा एसे लाजिनाय मोनोलै भिडिअ बानायनो एसे गोजानबा जेबो मोना मालाय जायगायावबा फेसबुकआबो गेवहांयैनो गेवथारालै आंनाबो बिराद भिडिअ हगारबाय फट' हगारबाय मेंगुलायो माथो रायज्लायबाय थानायाबो जिरायनानै जाखांग्रो मोनाखै हा एसे होनांगौब्रा एरख'यैनि सिगांसो खिन्थु दा एरख'बाय दा नोङो आलौसिगोन बे दोलाबाथाय आलौबो नाय सिदा जै दोलानायाव होबाय नों थानो हानाय नङा फेसबुकआव बेसे फलोवार्स नांगौ आदा फलोवार्सआथ' प्रफाइलाव बा माबा नांगौदांलै 5,000 जायो 5,000 जायो प्रफाइलावबा बैयावहाय फेसबुक पेजावबा माबा नामाथाय 4,000 मोन नामा बावलायलांबाय नायफिनबासो नुसिगोन आङो ओमफ्राय फेसबुक प्रफाइलबाथ' बे 5,000 जायो नालाय फ्रेन्ड्सफ्रानो बे नोंनि फ्रेन्ड्सफ्रानो जायो फलोवार्स जायो नालाय ओमफ्राय बेनिफ्राय गोदान फल' खालामग्राबो फैयो भिडिअफ्रा मोजांबालाय फैयोलै माबायाव रिल्स हगारबाय थानो मोननांगौ आरो रिल्सजों थाब जाथारो माबायो फलोवार्स मोनो आरो भाइरेला बांसिन जायो रिल्सआ आंना फेसबुकआव 3K फलोवार्स जाबाय आरो नै दे जाथारसिगोन होनबालाय जासिगोन खिन्थु माबायासो भिउफ्रासो एसे माबाबाय थानांगौ आरो प्रफाइलावबा खारोलै थाबनो बिरादनो फेसबुकआ गोरलैसिन हायोबा बोरैबा हगारबायल' थानांगौ अबेबा मोनसे भिडिअआ भाइरेल जाफ्लांबाय जाबाय बियो माबाफ्रा लकफ्रा गेवजोब्बाय आंना दा गेवहोनो हाया मेंगुलायनायसो बारा नांला दे नाजाबाय थाबानो जायो आंना गैया जाहोनो हायाखै दासिमबो दे सोरबा सासे बुंनो नागिरना थांबायसै भिडिअ होलाय फट' होलाय लाइभ होलाबाय थानांगौ होनबानो जायो आरो
दासान्दि खालामनो मोनथाराखै अखायाबो दिनैबो दसेबो गाथ्रासैना भिडिअखौनो खालामनो मोनाखै आंहा फेसबुकआवबो हगारनाय जायाखै दा बेखौ फोजोबखांनानैसो दसे मोनसे मोननै फट' हगारलाबायनोसै आं ओइ साला थाम्फै फैदों थाम्फै बिरबोलाबायदों आंना वाच टाइमा 9220 जाबाय आदा इउटुब चेनेलाव होमबालाय आंनिफ्राय बांसिन जाबाय आंना बेसेबांसो जाहैबायमोनलै बेजों जाहैनानैनो खमायहैदों आंना ओरैबायदि गाज्रि खमायखादों सामफ्रामबो खमायनानै माबायाव थाबथाहैदों 1500 थाबथाहैदों 1500 थाबथाहैनानैसो होसिन होनानै दावखोफिनबाय दा भिडिअबो होबाय बेखौबो होबाय थाबथाहैनानै गोसो नारभास जाखादों थारमाने 1 इयार कमप्लिट जाबायमोन ना आं खालामनो हायासै दा बेवहाय गोदान खारफिननाय बिदि जाबाय आरो दासो खारफिनदों आंना दासो 2000 जानो नागिरदों दा जासिगोन आरो साननैसोनि गेजेराव 2000 जाफिनसिगोन लस जाखानाय एबारनिफ्रायसो आं सालु मोजां लाखिफिनदों नालाय दासो दावखोफिनबाय थादों आरो ये साला बारायखानाय लस मोनखादों आङो होमबालाय बारा नांला नोंनाबो दावखोबाय थादों होबाय था सालु जानला मोनलाखौनो जानाय लोंनाय बेफोरखौनो होलाबाय था मा मावदों मा मावाखै बेखौनो देखायलायबाय था आंहा मालायखौल' थिननो रोंगौलै आंबो गैया बानायनायानो जाया मालायखौल' थिननो रोंगौ गावहा गैया ओमफ्राय जारलासो अखा हादोंबाबो गरमब्रा फांखा लानांलायनाय मानि एसेबां गरम जादों अखा हादोंबाबो फांखा लानांलायनाय गरम मोनदों जारलासो इसेबां अखा हानांबाय गोजांनांगौसो जि जोमलायलायनो हानाय हानांगौ थेवबो गरमानो नै दा फांखा लानांबावदों अखा हानायावनो जारलायानो गैया दे सोर गोदानै फैदों बिथांमोनखौ आङो लाइक खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बेबायदि होनबानो ओंखारलाङोलै जारलासो जेबो बुंब्लाबो बरायनो नागिरबा ओंखारलाङोसो मानसि
एरफैनायखाय साब्रै जाफैनायखाय लाइक खालामनो खावलायहरनो नागिरबाय ओंखारलांबायसो लोगो लोगोनो जारलासो बुंजाया बरायलायनाय हा सोरबा साब्रैसो फैदोंमोन ना हेलौ रायलायानो जोबदिया थेंक इउ टिसुलि अनलाइन थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर टिसुलिनिसिम अनलाइन थानायनि थाखाय जोंहा रहितआ दासिमबो अनाव दं बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर रोजा रोजा साबायखर टिसुलिनिसिम अन थानायनि थाखाय आरो सोरबाफोर गोदानै फैनानै दासिमबो लाइक खालामाखैबा अननानै लाइक खालामना हरदो जोंहा प्रमदाथ' अनाव दंखायोसै नालाय टिसुलियाबो अनाव दङ दा बेखायनो गोदानै फैनायफोरखौ आं गुरै खावलायनाय नायनानैल' थांबायलै गैला सासे सानै दिनै मा जादों दासान्दि गैथ्रायलाय आंनाव फैथ्राखै थेंक इउ हाय हि इउ हाय इउ हेल' हो जाएगा 9:10 हो गया कितना हो गया अभी मिनट 43 हेलो थैंक यू टिसुली गाबोन फैगोन आदा उन्दुनोसै दे थेंक इउ दे रोजा रोजा साबायखर अन गोबाव मानि थाना होबाय रहित फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर दे गुड नाइट दे गोजोननाय थाबायलै फंबाय आं नोंनि भिडिअखौसो बिराद खम नुयो दासान्दि होथ्राखै नामा दासान्दि आंनाव नटिफिकेसन फैथ्राखै नोंनि ओंखायनो आं माबा नुथाराखै बेनो सोंहरनाय जाबाय आं दे गुड नाइट दे गाबोन लोगो मोनगोन गोजोननाय थाबाय आं बिराद माने हेफाजाब होबाय दे आंनाव गोबाव सम माने थाना होनानै दे गोजोननाय थाबाय गाबोन लोगो मोनगोन दे गुड नाइट दे आंबो बारा गोबाव गैला नै माबाल' होनसै 15 मिनिटल' होनसै आं जाबायबो ओमफ्राय 15 मिनिट कमप्लिट खालामनानै दोनसै गुड नाइट
Thank you, Tisuli ji. Thank you. Itu dari Kristi, kenal temannya teman. Dari Kristi, kenal temannya teman. Dari lantai kaki Mungkin mana? Ya terus salah. udah langsung kan. Kan. Jadi mobil kan lah. Bulan belakang itu Xem của nó làm xin mất là 16 km. 60 kilo ini cuma bumbu kan? Kayu bijing cuma jauh 16 na bay 16 na isi bara na. Mereka be kuma sini. Mereka ini sabri bara makan. Be bara. Kayu ni be 6 lah. Itu ada lah. Apa pasti kena isu sih kan? Isu ada yang buat. Thank you, Tisuli. Thank you. Online. Thank you. 50 मिनट हो गया और 10 मिनट रहेंगे ना, उसके बाद मैं रखूँगा। कल भी 1 मिनट 10 मिनट 1 घंटा 10 मिनट रहा था कल। आज पूरी 1 घंटा करूँगा, उसके बाद मैं रखूँगा। 1 घंटा 10 मिनट होना नहीं होगा। इसलिए 1 घंटा रखूँगा। ऐसा करूँ, क्या हो गया मेरा लाइफ में? कोई नहीं आया ना। सभी सही है से सब 3 लोग है ना, वो ज्वाइन कर आजकल लाइफ देने वाला बहुत लोग हो गया ना। अब अपना लाइफ में बिजी हो गया।
मैं भी कभी भी लाइव नहीं देखा था, अभी लाइव में आना शुरू कर दिया। कोई नहीं चाहिए सिर्फ हाँ, हो जाएगा, हो जाएगा। तीन तीन लोग तीन होने लोग ज्वाइन हो जाएगा तो ये चाहिए। जल्दी से हो जाएगा ना। हेलो मे बी और एक नया मोबाइल है हेलो या मुझे नहीं नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। नोंथांखौ आं गुरै खावलायनाय, नोंथाङा दासिमबो आंनि लाइभखौ लाइक खालामाखैबा अननानै लाइक खालामग्रोना होदो। हेलो, आपको स्वागत करता हूँ मेरा लाइव में। अगर आपने अभी तक मेरा लाइव को लाइक नहीं किया तो लाइक करके देना, और अगर आप चैनल में नया है तो चैनल को सब्सक्राइब करके जाना मेरा दोस्त। प्लीज़ कमेंट करो, बिना कमेंट करके बिना लाइक करके मत जाओ मेरा दोस्त। प्लीज़ कमेंट करो, मुझसे बात करो। चला गया। 하나고 파티클 시작을 나오다 파티클이 저거 알아 빌리 끝내지 오 후들려 보였어 바로 잡아있네 그렇구나 사진을 파스리 못했네 Halo, saya sedang di tengah onani komen kalam hode. 아침에 Ada like kalam akibat onani like kalam na hode. नोंथांखौ आंनि लाइभआव गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबाय। आप सभी को मेरा लाइव में स्वागत करता हूँ। प्लीज़ लाइक करके देना। अगर आपने अभी तक मेरा लाइव को लाइक नहीं किया तो लाइक करके देना। आप तिसुली ब्लॉग अभी तक ऑन में हैं, इसलिए बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू तिसली जी। और अभी कौन कौन है प्लीज़ कमेंट करो। अगर आपने अभी तक मेरा चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ सब्सक्राइब करना। आप बिना कमेंट करके, बिना सब्सक्राइब करके, बिना लाइक करके मत जाओ।
प्लीज़ मुझसे बात करो. थैंक यू टिशुलू जी, थैंक यू. और 3 मिनट चाहिए. हाँ 3 मिनट 1 घंटा 20 मिनट रखना चाहिए. नहीं, हिंदी खत्म होने वाला है अभी. अच्छा. थैंक यू. अरे क्यों तो कम है. This is the sun rising. जी. हाँ 90% चला गया. अभी रखूँगा. चेक में देखो. 59. हो गया. हाँ अभी रखता हूँ.